मोनसे गोथार हाबाफारि जोङो लाखांबाय। बे गोथार हाबाफारियानो जाहैबाय जोंहा दिनै भारतनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सान। लोगोसे दिनैहाय जे 17 सेप्तेम्बर जे गोथार बिश्वकर्मा सान। लोगोसेयैनो जोंहा आसामाव 1 कौटि बिफां गायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथोन हरनाय लेखा जोङो 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि अपिपिएलनि जानानै, लोगोसे जोङो नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसालि सामलाय आफादनि जानानै दिनै जोङो बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो मोनसे बिफां गायनाय हाबाफारि बेखौ जों मावफुंबाय। आरो बे बिफां गायनायनि गुबै थांखि आरो नोजोरानो बेनो जागोन जे जोंहा दा आथिखालाव जोंनि परिबेस जे जोंनि बारहावा बेयो खोब गुबुंले जानानै दङ। दा बेखौ साब सिखोन लाखिफिननांगौनि नोजोरजों, दा बेखौ गोथारै लाखिफिननांगौनि नोजोरजों आरो जोंनि दंफां लाइफांजों जे मानसिनि गोथौ जे सोमोन्दो, बे सोमोन्दोआ दिनै बायस्रानो थांगासिनो दङ। दिनै जोङो गोबां दंफां लाइफां दानस्रांनानै जोंनि प्रिथिबिया गोबां दुंखावनाय थासारि, बे थासारिजों जों मोगा मोगि जागासिनो दङ। आरो जोंनि बे दंफां गायनायनि गेजेरजों जाहाथे जों फैबाय थानाय जोंनि इयुन संसाराव जाहाथे जोङो गोलाव सम जों थांनानै थानो हानायनि जे राहा, बे राहाखौ निस्सय जोंहा जोंनि मुलुगनि सुबुंफ्रा बिनि सायाव निस्सय मिथिनांगौ दङ। आरो बेखौ जोङो दंफां गायनानै जोङो इयुनाव जाहाथे जोंनि मोजां थासारि बेखिनिखौ जों लाबोनांगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जों दिनैहाय मोनसे आन्दलन जे जोंहा आसामाव मोनसे दंफां गायनायनि जे आन्दलन बे सोलिगासिनो दङ। बे आन्दलननि गेजेरजोंनो थांनाय समावहाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गेजेरजों जाहा भैरबकुन्द'आव 10 लाख दंफां फुलि गायनाय बे हाबाफारियाबो निस्सय जाखांबाय। आरो दिनैहाय आसामनि सरकारनि जे बिथोन बायदियै दिनै सारा आसाम आरो सारा बिटिआरआव दिनै 1 कौटि दंफां गायनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया निस्सय जोंहा गुबुन गुबुन फसंथानाव बेयो सोलिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन बे दंफांखौ जाहाथे गायनानैल' ओरैनो थाया, साफ्रोमबो बिनि गुबै दायित्वखौ निस्सय मावनांगोन। आरो बेखौ फोथांनायनि जे गुबै राहा लामा बेखौ निस्सय लानांगोन। जेब्लासिम जों फोथांनो हाया बे समसिम निस्सय जोङो बे दंफांखौ जाहाथे फोथांनायनि पलिसि लानांगोन, जोथोन लानांगोन। जेरैबायदि जों सासे गथ'खौ जेरैबायदि जोथोन लानांगौ, थिग बेबादिनो जोङो दंफांखौ गायनानै बेबादि जोङो निस्सय जोङो जोथोन लानांगोन। बेखौ जों हासार होनांगोन, दै होनांगोन आरो जेवरा दुमनानै दोननांगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बे दंफांनि गेजेरजों निस्सय जोङो मोनसे मुलाम्फा जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।